आसाम पुलिस गोदान रिलिया जासिगोन लोगोफोर दा बावैनो जासिगोन गोदान नटिस फैगासिनो दङ नोंथांमोनाबो गोबां मोनबाय जानांगौ। हेल' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा फाइनालि नोंथांमोननि रिलिया फैगासिनो दङ आरो बे जागोन बैसागुनि सिगां जाजोबगोन होनना बुंदों। बेनिफ्राय नोंथांमोननि रिलिया स्टार्ट जानायनि चान्स दङ फेब्रुवारि लास्ट उइक बेनिफ्राय मार्चसिम। थ' नोंथांमोना थाबैनो प्रेक्टिस खालामदो AVUB कनस्टेबल दाखालि एप्लाइ जानाया। दा बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनि फै अफिसियेल हम पेजाव। दा अफिसियेल हम पेजाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनगोन। बिनिफ्राय दा बेयाव लोगोफोर जेबो अफिसियेलि एनाउन्स खालामाखै जे नोंथांमोननि रिलिया मार्चआव जागोन होननानै। बेनिफ्राय लोगोफोर पाब्लिश खालामाखै आरो बे नटिसखौ बबेयाव हरदों आरो सोरनो हरदों सोरनिफ्राय फैदों नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ। बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो लोगोसे कम्बाइन एग्जाम। दा लोगोफोर कम्बाइन एग्जाम होनाय लोगो लोगो नोंथांमोननि आपकामिं एग्जाम फेब्रुवारियाव जासिगोन। बेनो जाबाय सिगांनि AVUB कनस्टेबल बेनिफ्राय लोगोसे APRO आरो गार्ड्समेन। दा नोंथांमोननि बे कम्बाइन एग्जामा ओरैबायदि जायो जे जोंहा मोनसेल' एग्जाम जायो आरो बेयावनो जोंहा सेलेक्ट खालामनाय जायो पस्टआव। दा ओरैबायदि जागोन जायफ्रा APRO पास जाना दङ बेनिफ्राय कनस्टेबलावबो पास जाना दङ नोंथांमोननि एग्जामा कम्बाइन एग्जाम जानाय लोगो लोगो जे नोंनि सायाव प्रेफारेन्स जासिगोन नोंथाङा बबेयाव बांसिन नाम्बार मोनो बेयावनो साख्रि मोनसिगोन। आरो कम्बाइन एग्जाम होनाय लोगो लोगो लस आरो प्रफिट दङ। दा लसआ ओरैबायदि जे नोंथाङा मोनसे एग्जाम फेल जानाय लोगो लोगोनो मोननै मोनथाम एग्जाम होनो हाला मानोना खनसेल' एग्जाम जागोन। दा ओरैबायदि प्रफिटआ बेनो जे नोंथाङा मोजां नाम्बार मोनोब्ला जुदि नोंथाङा APROनि आरो लोगोसे कनस्टेबलावबो पास जादोंबा स' नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन जे बबे मोनसे साख्रिखौ लायो। दा बेयाव आं लस बुंनायनि ओंथिया बेनो जे लोगोफोर जे नोंथांमोना मोननैबो पास जादोंमोनबा एग्जामा एक्सट्रा जानायमोनबा जे फार्स्टआव जोंहा फेल जादोंबा सेकेन्डआव चान्स थायोमोन मोजां फरायनानै थिग बेबायदि जायोबा जोंहा चान्स थायोमोन। बेखायनो ओरैबायदि जाबाय दानिया मोनसेल' एग्जाम जासिगोन नालाय दा मोनसेल' एग्जाम जानाय लोगो लोगो बेयावनो पास जाबा जाबाय जायाबा मोननैबो पस्टआ ओरैनो थांनाय जासिगोन। दा बेनो लस बेनिफ्राय प्रफिटआ आं होनखाबाय जे नोंथांमोना जायफ्रा डाबल पस्टआव पास जाना दङमोन जे जेराव बांसिन नाम्बार मोनो बेयावनो नोङो गोसोबादि थांनो हासिगोन। थ' बेनिफ्राय जोंहा नायनोसै दानिया नटिसखौ। दा लोगोफोर नटिसआ बेबायदि फैदोंमोन जे बे नटिसआ ओरैबायदि फैदों बेखौहाय SLPRBआव पाब्लिश खालामाखै आरो बेखौ हरनाय जादोंमोन लोगोफोर डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टारावसो हरनाय जादों जे जोंनि फैगौ आपकामिं रिलिज 705 भेकेन्सिस एन्ड 1429 भेकेन्सिस AVUBआव जे थाबैनो जायगाखौ थिग खालामो आरो जाहाथे रेडि खालामो आरो बेखौ हरनो होदोंमोन 15 जानुवारि सिगांनो बेखौहाय बेक रिप्लाइ हरनो होदोंमोन जे जाहाथे फिल्डआ रेडि जाबाय होननानै अब्लानो बिथांमोना गासैखौबो रेडि खालामगोन आरो नोंथांमोननि रिलिया थाबैनो कन्डाक्ट जागोन। दा बेखौ नायोब्ला जोंहा सिगाङाव नायोब्ला प्रिभियासखौ नायोब्ला फेब्रुवारि दानाव जायोमोन रिलिया फेब्रुवारि मार्चआव जायोमोन बैसागुनि सिगां जाजोबो। बेखायनो दाबो आसा दङ जे नोंथांमोननि रिलिया फेब्रुवारि लास्ट उइक नङाब्ला सेकेन्ड उइक नङाब्ला मार्चआव जानायनि चान्स दङ। बेखायनो नोंथांमोना दासिमबो रेडि जायाखैबा रेडि खालामजोबदो प्रेक्टिस खालामदो। AVUB कनस्टेबलनि सायाव बेयाव मेनसन खालामदों कामान्ड' गैथ'आ। दा कामान्ड'आ माब्ला जागोन बेनि सायाव डिटेल्स फैथ'वाखै बाट बेखौबो अफिसियेल हम पेजाव पाब्लिश खालामाखै दासिमबो मानोना SLPRBआव बेखौ होनाय जाया। बे जाबाय डिपार्टमेन्टेल वाइसआव हरनाय गांसे नटिस। दा लोगोफोर बेयाव आं नोंथांमोना ब्लार खालामनाय जाहोना बेनो जे बेयाव दिन्थिजोबनो हाया मानोना बे जाबाय लोगोफोर माखासेयाव स्पेसियेलि हरनाय नटिस। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।